मानि पार्टिब्रा सेंग्राफोर हे रंजादो माथो स्टुडेन्टफोरनि लिडारसो माथो दंबावोब्रा जिउआवलाय बेफोरबायदि एन्जय खालामाब्ला लोंनांगौ जानांगौ गाबोनबा जिउआ मा जायो ओइ नोंसिना जायगाया बेयाव नङा दे नोंसोर बेनिफ्राय थांफिन आरो गोसो दंबा नोंसोरबो जोंजों जयेन जाफै नै दंबावोसो आरो कार्टनसे जों बेफोरबायदि लोंनो फैयाखै नोंसोरखौसो दबथायनो फैदों ओइ सिख्लाफोर नोंसोरदि बिसोरजों हर सान बेरायबाय थायो बिसोर नोंसोरनि मा जायो बे जाबाय आंनि बयफ्रेन्ड आंलाय मालाय ओमफ्राय नोंनि बयफ्रेन्ड जाखो नों बिसिनिजों आं ओरैजों सोरबा जायो नामा गैया जाया मिलाया होमबालाय नोंलाय माथो आंजों गेलेबाय थायो बेफोर जाबाय संसारनि मोनसे नेम ओइ सेंग्राफोर नङा दै नोंहा आंनियाबो नै बसआनोखा नोंलाय आंनि मालानिफ्राय जालायखो नोंबो आरो आंखौ थगायनो मोननाय नङा ओइ बथलजों मोनगोन जानला मेनला दा बुंखा